তিনি মানে ফায়ারিং বং সোंसिम चलि चंमानि के তিনি फुङावखाय प्राय 8 नागार दङ 8 पैसा गुली माने बारिन्दा कलाय फायखा आरो आसुकजाक बासे आसुकजाक अबाहाय माने गथना गिर बंखा जों प्राय दल पारानि दल माने कुटुमै एसडीएम थांखा थाना थांखा रिपोर्ट देखा किन्तु बरं फायरिं सेन्टार न सेया जों सेदिहैनो अब कमप्लेन खालामनो बरं साव जे माने पाराते गुलि थांगला सावा अब हायरा ओंखाय माने भबिष्यतआव जों बाहायखे दंनाय दिनै जिरायरक फायनो बरं सिगालाय समय सानानै बो साबनैया सानदुरा थानाय अब हायरक माने किरिमा सिसे एकटा गथना अब रङ माने जोंनो गुलि फायथिके व्यवस्था खायखाय सावता दिनै चिनो मालापति चिनि म काय एसटी पाराहनि रमजागो ओजिखल कायसा सेरपि केमनि ग्रुप सेन्टार बंनर फायारिं खायमानि जों आगि बंनर रिपोर्ट देखा थानाव जानोखा बरकु जे कग्रजाक जोंनो बरक दिनै जे तायसा जुदि उलनिकाल गुलि मानहागाय बरक निजि सब बद खायनानि नै बरक निजि कग्रजाक जोंनो आगिव ओंखाय दिनै जे फुंनि 8टा 10 15 टाइम जे न हुकाव बरक जे आसुक जाक उ बरक नि सागो नांखागाय तामुं खामो बरक थै थांखागाय बरक दा मा खामो बरक दा रै मा खामो जोंनो जे किनाराव गोलायै ओ किनाराव गोलायमानि अब जे जों थानाव ब जानोखा दिनै नि जे गथना बरक थानानि ब फायाखौ ताबो सोंजरा त जों नायसिंलाय दंलायो ओंखाय अब नेवल नै न खबरखा फायगेरा तो जों बरक फायमानि परे जों थानाव थांनानि के अब फायगिया गोलाय फैगिया जखन हुकाव गोलाय फैगिया मकल बाय नखा बुप्ति आसुगै दं मोनसे र अब त कुइनो आसुक दङ नकनि मालिक ब आसुक दंमानि ब नुखा हंगाय ब फुन खायहका नर न ओंगा आं खायसिगे हायकिया मामै संफामं दमंसे खायसिगे हायकिया आंनो सोकां गुलि ताङैया फै एकदम गुलि कुटुं आफुरो ओंगा जों थानाव थांलायनानि नै आउक नायमानि गाय थानाव सोकां फुन खायरिखा ओंगाय उक जे सोकां फुन खायहगा नाति सावै प्रुफ कायसा प्रुफ नायो जों आरो समय थाना रं बरक फायो गुलि तालां थांगा ओंगा जिया कुन प्रुफ गरै सोकाङो पुला 2011 गलायफुरो बरक न साहलायकिया जों फायकिया बरक गुलि नाखा मसिन गुलियानि बरक तालां थांगा फार्स्ट टाइम सेकेंड टाइम गलायकिया जों थानाव खबरखा एसडीएम थांगा बंनि फायरिं उको जों थाङैनायखा थाङैनायमोन परे बरक ताय थाङिया बाय चान्स जुदि थांगाय मानखा जोंनो उको दे जों पुरा अफ खायनो नाय साजाक ताबो सोंजरा खायाक बरक गुलि चालुना ब टाइम रजाक 6टा हयते 9टा जरा फुंनि बरक आफुर आवाजावा आफुरो उको गरै नै किन्तु बरक दि परबो चालुगो सारिगो चालुगो सानजा जरा बरक कुनो टाइम टेबल से गरैखा आगिखाय त पुरायनो फुन खाखाय रक जानो खरसों ओंगा ओ खेबखाय जानो जायगा बरक एकदम उको जे इच्छा मते से चालु दंसो बरक जोंनो कुनो खेल गरै हायदा ओंगा बंनो फायरिं बरक ताबुक जे बद दा खाया हंगाय जों तालार नाय अखरै बंनो केमनो फायरिं बाय चान्स थै थांगाय बरक दारै मानोबा आंनो रां रै दाम खानजा आं रां मान जाखानाय समय आं थै थांगा आंबो सानसा पुसिनाय आं बोसा थै थांगा आं बोसा मानो बोसा तो माया बोले रां मान जाखानाय आं रां सावै अगद पुंनोबा आं बोसाना रां रै रिफायगा बाय थाङोना बुमा तो गरै बोले न सांगो तो सेना निं थुंदा सेना निं थो केबा बुरा बद खायजरने गायं बुखुग्रा हतनिसि एंयां पगे कारें बंनि थांमानिब जों थाङैब नायखा अर के उको बिसिङ बंनु साका सुकु जतन उको जासि गुलि थांमानि चिनो दङ कायसा पालाव पिलारत नाङै गुलि उरिमान दङ चिनो पुरा साकानि तीन उको रुजाक बंनि अब पुरा से गोपला पावै किसिगै गोलाय दंमायखा खाय चिनिओ पारागानाव सिआरपि केम्प हेडक्वार्टार होननाय गायसे दङ आरो बुद साप्ता कायसा गायनायनि परे
সব সময় ফায়ার খাই কা ফায়ার খাইমানে পরে পারাওয়াই এমনকি গুলি ফাই जों কাইসা কইসু থাংমা তো যে থাংমা সাকাতেই থাংমা তাবো তো जों मकलबाय नुगिया तामखाय जों साइमानि जों जे मक गुलि फाइया हनै ओंखाय चिन पारा ताबो सोगबाय 3टा 4टा मतो जों एकदम निजिनि फरमान मते मकल मते जों गुलि मांखा ओंखाय मानै को तिनि हायनो हाय तिनि बहायनो माहाय मांखा तिनि को चेर गानाव न खरसा बरक आसुगै दं माने ओंखाय बिनि ओ गानाव गुलि फाइ को ताबो गुलि सिनि बुसागाङनो ओंखाय मति ओंखाय बाहायकै जालायनाय ओंखाय ओ लामा ओ न गानानि किसिसा गानाव न लामा काइसा कटमा दङ आयं तिज 1000-2000 बरक सालफायकै थाङो फायो सरायरग स्कुल थाङो जुदि बंसाखौ जुदि नांखाखाय आबो बाहायकै जालायनाय आबो न ताबो जों नायो जे फायार जे खायमानि बुखुकनो बं आयं सेरबि बखा ग्रोनानै नंथौ गैताय जे जों 2011 आव बते काइसा हायनाय गथना नंखा बखाय नखलाव गुलि कलायखा का नखला गानाबो बुरिरक इको बाक्सा थोग्रकनाय दङ आसुगै दङ ओमफ्राय बायसान जुदि बखर कलायखा फोरबो खरसासो देरा खुमो ओमफ्राय जों आबोनि बागै थानाव थांगा लेम्बुसरा थांगा ओमफ्राय एसडिएम थांगा आरो थाङै बुद 2011 सिमि 18 पर्यन्त बद्द खायगा बद्द खायमा परे इको हायना हाय ताबो बुद कमान्डेन्ट रक बा जे कोनो बदली नङै हायना हाय ताबो बारं सुरु खायजुका ए आबोनो तै जों इको तिनि मारि हिंगाता कप्तिरफ्राना बरं फायर खायमानि সবে 10 মিনিট অগংফানা গাই তারপরে আরো 3 নহকাও গুলি কলাই ফেকিয়া গাই जों থানাও জানুকা গাই অমনে বাঙাই जों বাহাকে মো তংলানি বরং চেষ্টা খাইতো ন্যাঙো বুখো গনানি